मागना आलासि आरो मागना रायजो गोसोम चिरां जिल्ला खुनि जानानै जोबोद साबायखर जासिदों आरो बाहागो लाफैनो हानाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो हिनजावसाफोरनि 5थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाया खुंफुंनाया मैया थुंगिबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव थानाय मोनस्नि दख'रा आफादफोरखौ लानानै रनसाइदाम गसाइ गामिनि जोंफु क्लाब आरो लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि 5थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ 6 आगस्ट खालारनिफ्राय खुंबोनानै मैया जोबथा बादायलायनाया जानानै थाङो। जोबथा बादायलायनायनि दिनाव हिनजावसाफोरनि बादायलायनाया काजलगाव आरो बिजनी महकुमा हानजानि गेजेराव जादोंमोन, जेराव ड्र जायो। बेराफारसे हौवासाफोरनि बादायलायनायाव निसिमा आरो सिडली चिरां दख'रानि गेजेराव नारानाथा बादायलायनानै निसिमाया 1 गल सोनानै रानार्स आपनि बान्था 15,000 रांजों ट्रफिनि बान्थाखौबो मोननो हायो। ओरैहाय सिडली चिरांआबो 5 गल सोनो हानायाव जाफुंसार जानो हायो। बे दख'रानिनो साबसिन गलकिपार आरो साबसिन गेलेग्रा बांसिन गल सोग्रानि बान्थानि मानखौबो मोननो हायो। धोरोमसाद बसुमतारियाबो आरो सानजौरां मोसाहारि मोनहा लोगोसे देरहासार जानायनि ट्रफि गंसेजों लोगोसे 20,000 रांनि बान्थाखौ मोननो हायो। मिरु एबसुनि गाहाय नेतारि खनीन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै फोरमायोदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि गायसननायनि थांखि बेखौ जाफुंहोनांगौनिनो बियो मोनसे हाबाफारि, जायनि गेजेरजों दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा अंडर-13 जोलुर बादायलायनाय बानजायनायनि उनाव जोंनि गासै बर' जायगाफोराव जावरिखांनाय फैदों, जायनि गेजेरजों गेलेगिरिफ्रा मोजां क्लाब एकाडेमि आरो बड'फा एफसिनि गेजेरजोंबो रायजोआव गेलेनानै रानार्स आप जानो हादों। जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारियाबो फोरमायोदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि बानायनो दानि इयुन जोलैखौ हारिनि स्वार्थआव उन्दैनिफ्रायनो गेलेनाय बिथिङाव लांनो आवगायबाय, जेराव रायजो राजाफ्रा गोबां मदद खालामदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों 13 बोसोर बैसोनि हिनजावसा आरो हौवासाफोरनि जि जोलुर बादायलायनाय इन्टार आन्चलिक बियो दिनै फैयै जोबनानै थांबाय आरो बे खेलायाव जोबोद गोजोननाय आरो रंजानायखौ जों मोननो हादों। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे सिमां बड'फाया होलांनाय बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि स्वार्थआव जि दानि इयुन जोलै हान्जा बिथांमोनखौ जाथिनि स्वार्थआव नोजोर होनानै जि फाउन्डेसन लेभेलनिफ्राय दिनै गेलेनाय बिथिंजों लांनो सिगांनो बे आयदाखौ दिनै ओनसोलनि रायजो राजा दिनै बे रनसाइदाम दालाय एबसुनि सिङाव थानाय जि गसाइगाव गामिनि साफ्रोमबो रायजो राजा हिनजाव हौवा सेंग्रा सिख्ला बयबो जोबोद गाजा गोमजायै मदद होदों आरो बियो मोनसे जोंनि थाखाय गुड साइन। जुदि जोंनि समाजा न'खरनिफ्राय गामिनिफ्राय ओनसोलनिफ्राय बयबो व्यक्ति गार्जेन आरो जोंनि समाज जोंनि आफादफोर दैदेनगिरिफोर जुदि जोङो बे मोनसे सिन्ताधाराखौ पजिटिभ लेभेलजों जों लांबाय थायोबा निश्चय बर' हारिया गेलेनाय बिथिंखौ लानानैबो जोङो गोजौ फारसे मुलुग दरबाराव जोंनि सिनायथिखौ आलादा भाबै जों दोननो हागोन, बेखौ जों फोथायनो हायो। आरो बर' हारि हिसाबै जोलुर गेलेनायजों बा गुबुन गेलेनाय बिथिंजों बिराद मोनसे थोंजों सोमोन्दो दं, जाय गेलेनायाव जोंनि बर'फ्रा बा ट्राइबेल हिसाबै दिनै स्टेट लेभेल नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव जोंनि गोसोनि बोलो आरो जि मोनसे स्किल टेलेन्ट बेखौ लानानै जिबायदि केरियारखौ दानो हाबाय आरो गाव केरियार दानायजों लोगोसे दिनै हारिखौ जि लेभेलाव लाबोनो हादों, जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा दिनैहाय बे फाइनाल मेचआव निसिमा दख'रा आन्चलिक एबसु आरो सिडली चिरां दख'रा एबसु मोननैनि गेजेराव जोबोद नारा-नाथा जि मोनसे नाजानाय बियो जादों। नाजानायनि गेजेराव मोनसे मोजां खेला, जि खेलानि आदर्श बेखौ बयबो जोंनि गेलेगिरि फंबायमोना देखायदों आरो बाहाय दिनै जों नुबाय निसिमाया 1 गर लानो हादों आरो सिडली दख'रा एबसुआ गासै 5 गर लानानै दिनैनि फाइनालखौ बिथांमोना गाजा गोमजायै जाफुंसारबाय।
बेनि थाखायनो आं आसा खालामदों फैबाय थानाय समाव साफ्रोमबो जेननाय देरहानाय जों चिरां जिल्लानिफ्राय मोजां मोनसे बिथांमोननि स्किलखौ नायनानै जों मजबुत टीम सेलेक्ट खालामनानै जों गोजौ फारसे लांनायनि जि बेबस्था बा जि मोनसे सिन्थाधारा बियो जोंनाव दङ गासिबो गेलेगिरि जोंनि दखरानि बयनिसिमबो आं दिनै चिरां जिल्ला एफसिनि जानानै बाहागो लानायनि थाखाय आं साबायखर बावबाय आरो साफ्रोमबो गेलेगिरिफ्रा गेलेनाय फारसे इयुनाव केरियारखौ लांनो हागोन बेनि थाखायबो आं बिथांमोननिसिम आंनि माने बेस्ट उइसेसखौ आं बावहरदों आरो फैबाय थानाय समाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानांगौनि सार्थआव दिनैहाय बड'फाया जि जोंनो लामा होलांदों जि सिमां सुजुलांदों बे सिमांफोरखौ लानानै मोगथाङाव जाफुंनांगौनि थाखाय जोङो फाउन्डेसन लेभेलनिफ्राय जोंनि जेनेरेसनखौ आपकामिं जोंनि फिउचार जेनेरेसनखौ जों बोखांनायनि जे गुबुन गुबुन बिथिं एक्टिभिटि जि सिन्थाधारा बेखौ लांनो हागोन जोङो दिनै बेनि थाखाय साखाफारा जानानै दं।